No, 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 no. Hayaw bilang ako na. Ladies and gentlemen, dayo ang hampeni kitu थांगासिनो दङ. मानो लेंबोदोंथाय बियो आंखौ हाग्राबारियाव? सारलास जागोन गावखौ भिडिअ खालामनो लेंबोलायबावो. ओइहाय माबा मोनसे बुस्थु नुदोंनो बियो जाग्रा बुस्थु. बिजों ब्रें जुजा हरबा हामगौ आं. मैगं खादा लांलायना फैदों. बिहावा बेना बेहाय मैगं गायखानायखाय ओंखायनो मैगं खानो फैदों आरोना. जिंखासो दां. ओइस माला गायफैयासैनोलाय. No, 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 no. Hayaw bilang ako na. जोंना सामार भेकेसनानो जोबलायलायबाय सोरनाबा होमबाबो आनारसा नै दाबो दंबावोसो गदाय जाग्रा आरोना बियो. सामार भेकेसन माने माबा आरोना बेखौ आमथिसुवायाव जायो फिथाइ सामथाइ बोथोरनि फिथाइ खनसे जानांगौनो. मेरलाखा जाख'हायै नैथिंबो दङ आनारसा. नैबेखौ बोरमाया अरस'जोब्बायदां नै थाइसे. फुवा नुदोंलै आइफनजों लानो मोनबासो क्लियार नुयो. दायो आं सेमसांजोंसो बानायदों आरोना लोगोफोर सेमसां A52s भिडिअखौ. बेयावनो दं मेरला मोजां दं दिंखिया. लेवार थाबाबो बेनियानो गोथाव. होमबालायथ' बैहाय खाहैगोन. नागाव बङाइगाव नै बिथिं मेरला दं मैगङा. खालामहैदो नोंहा सुथा. आं दहाय थाइसे जालांबाय सफारि फिथाइखौ बिनिखौ. ओइ गोमोन नै खाथियावनो बेसेबांबा गोमोन. नो गोदोबो दुस्थ'मोन आरो दाबो बे आखलानो खाराखै नालाय. थेफाफा सुमफ्रामाव गाखोनो नागिरबावबाय हनै मासि दुस्थ'यो. बिराद असदाखा हनै बिराद दुस्थ'खायो मिथिया. आयु है गैया फिथाइ इमान गोरलै नुवाखै मेगना. देराखैनो ओमफ्राय नै जाबावबायसो. नै हाजो बायदिलाय बेयाव जायगाया जाना दुब्लिया ओरैबायदि मोजां आरोना ओइनो हाजोआ. ओमफ्राय गोथावथार मोनबालाय ओंखारदो मोनाबाय. ओमफ्राय ओरैबायदि सैखान आरोना हौवाखौ लाबोना दिंखियासो खाहोबावबाय गाखानो फैना खाबबावानालाय. ओरैबायदि हौवाखौ बिराद खामानि मावहोनानै जाहोनो हायो. हौवाखौ खामानि मावहो जानो हायो आरोना गाव हारसिङै बे. इखना टेक्स गोदो सोलिबावनाय बायदि दा सोलिनो हाबावगोन नामा? ओइ दंखायो थाङा. ओइ नै थाङा होनदों. ओइ बिरफुंजोब्बाय लासै फैदो. आयौ आं गिबायसो. बिथिं बिरफुंजोब्बाय ओरै फैफिनदो नों लासैनो. ओरै बिथिं बिरलांजोब्बाय दङ बिथिंनो फैदो. नायलाय अखिजाया जोबासो दा. गिमाराथ' मानसिया. अबाव दिंखियालाय बिराद दं आरोना. ओमफ्राय हाग्रा गुदु नुथारो
बेन्दों मानफबजोबनायजों आं बिराद गियो लेवारखौ दाख्लै बेलाव बानाया होननानै मोनलायलायबावदोंसो गिखायो आं बेलावखौबो मोनजागोन लेवार बेलाव गिनानै ओरैसै मालाय हनै लेवारा जि गिदिर गिदिर ओंखारदों ओइनियाव दं दे लेवार इनै लेवारा हनै आयौ आयौ गियो अखा हाबाय फैदो होनबा मानथारा जि अखियाखा आयौ देन्जारखाहाय नै काजिरङा